पायनियार एकाडेमी बरमायाव 2023 मायथाइनि नीट, IIT, JEM आव क्वालिफाइ जानाय गुनगोनां फरायसाफोरखौ बरायदों। बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय पायनियार एकाडेमी बरमायाव दिनै 2023 मायथाइयाव पायनियार एकाडेमीनिफ्राय नीट, IIT आरो JEM आव क्वालिफाइ जानाय गासै 12 फरायसाफोरखौ बरायदों। बरायजानाय फरायसाफोरनि गेजेराव IIT BTECनि फरायसाफोरा कमल बर', नबनीता बसुमतारी, दानसोरां नार्जारी, जोंसार बर', मृत्युंजय बसुमतारी। नीट MBBS निफ्राय हरेन्द्र मुसाहारी, नेपसुन बर' आरो हिरकज्योति बर'। JEM MSc निफ्राय सोरांसार बसुमतारी, धनमणि रामसियारी, सोमदोन दैमारी आरो कृष्णा बर'मोना। जोबोर गोजोननायनि बाथ्रा आरो गोगानायनिबो बाथ्रा जे जोंनिनो इन्स्टिट्यूशननि माखासे स्टुडेन्टफोरा IIT आवहाय एडमिशन मोनदों। जेरै नामफोरा जाहैबाय कमल बर' IIT माद्रास केमिकल इन्जिनियारिं, ननिता बसुमतारी IIT दिल्ली इन्जिनियारिं एन्ड फिजिक्स, दानसोरां नार्जारी IIT माद्रास इन्जिनियारिं फिजिक्स, जोंसार बर' IIT बम्बे एनभाइरमेन्टेल एन्ड साइन्स इन्जिनियारिं, मृत्युंजय बसुमतारी IIT खड़गपुर ओशियन इन्जिनियारिं एन्ड नेवल आर्किटेक्चर। आरो नीटआवहाय उथ्रिसार जानो हानायफोरानो जाहैबाय हरेन्द्र मुसाहारी, नेपचुन बर', हिरकज्योति बर'। आरो JEM 2023 आवहाय उथ्रिसारनो हानाय जायफोरा जोंनिनो हायर सेकेन्डारि माने जोंनिनो इन्स्टिट्यूशनावहाय हायर सेकेन्डारिखौ क्लियार खालामनानैहाय गुबुन इन्स्टिट्यूशनाव डिग्री कमप्लिट खालामनानै बे एग्जामखौहाय उथ्रिसारनो हानायफोरनि मुङानो जाहैबाय सोरांसार बसुमतारी IIT माद्रास केमिस्ट्रि, धनमणि रामसियारी IIT मन्डी केमिस्ट्रि, सोमदोन दैमारी IIT मन्डी केमिस्ट्रि, कृष्णा बर' IIT भुवनेश्वर जुल'जि। जोंनि इन्स्टिट्यूशनहाय कचिं होनाय जायो गथ'फोरनोहाय JEE आरो नीटनि थाखायहाय। आरो बेफोरजोंनो गथ'फोरा ट्रेनिं होनाय जायो आरो बिसोरबो गावसोरनि नाजानायजोंहाय बेफोर नाजानायनिफ्रायबो उथ्रिसारनो हायो। औ खाबु दङ, जायफोरा इन्ट्रेस्टेड बिसोर फैनानैहाय बेयावहाय कचिं लाफैनो हागोन। दा जोङो इयारलि 10,000 लायो कचिंनि थाखायहाय, फिस गैया खेबसेनो इयारलि। जोंनि इमेलनि थ्रुयैहाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नङाबा फन नाम्बार दंखायो बेयावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन। आंनि मुङा सोमदोन दैमारी। दा दिनै बे पायनियार एकाडेमि जोंनि बे HS कलेजाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै बे कलेजनि मेनेजिं कमिटि आरो टिचार्स गासैबो जयै जोंखौ बरायनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि इयुनाव जाहाथे जोंखौ जौगानायाव थुलुंगा होदों, बरायनानै जोंखौ गोसोआव दा थुलुंगा होदों, बेनि थाखाय जों गोजोननाय मोन्दों। आंनि इयुन थांखिया जाबाय आं IIT मान्डियाव MSc खालामनोसै, बिनि उनाव PhD लाइनाव थांनानै रिसार्च लाइनाव थांनो। आं दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय फरायनानै। आं सानाखैमोन आं IIT मोनगोन, नाथाय ओंखायनो आं बिराद खस्थ' बानायनानै फरायदोंमोन। ओमफ्राय आं दा IIT मोननानै जोबोद खुसि मोनबाय, बरायजाबाय। HS खौ बे पायनियार एकाडेमिनिफ्रायनो पास जादोंमोन। दा आंना IIT खड़गपुराव मोनदों। आंनि ब्रान्चआ जाबाय ओशियन इन्जिनियारिं एन्ड नेवल आर्किटेक्चार। आं गेदेर देरना बेखौनो बिजनेस खालामनो सानदों IIM आव थांनानै, बिनि उनावहायो जेब्ला BTEC खालामखांनानै बिदिनो। दिनै जोबोर गोजोननाय मोन्दों। आङो HS खौ पायनियार एकाडेमियाव फरायदोंमोन। दा आङो IIT बम्बेआव फरायनो जि खाबु मोनबाय, बेनि थाखाय गोजोननाय मोनबाय। आंनि ब्रान्चआ जादों इनभाइरमेन्टेल साइन्स एन्ड इन्जिनियारिं। आङो जुदि खाबु मोनो उनाव एसे रिसार्च लाइनाव थांनो सानदों। जुदि खुलुमबाय, आं दिनै जोबोर गोजोननाय मोन्दों जे पायनियार एकाडेमिया जोंखौ बरायनायनि थाखाय। आं HS खौ बे पायनियार एकाडेमिनिफ्रायनो पास आउट जानानै थांदोंमोन, ओमफ्राय 1 इयार ड्रप थानानै IIT खौ क्रेक खालामनो हादोंमोन। ओमफ्राय दा आङो IIT माद्रासाव इन्जिनियारिं फिजिक्सआव मोनदों। आंनि जिउनि इयुन थांखिया BTEC खौ क्लियार खालामनानै उनफोराव खाबु मोनोबा PhD खालामनानै रिसार्च खालामनायनि सानदों। खुलुमबाय, आंनि मुङा ननिता बसुमतारी। आङो
HS खौ बे पायनार एकाडेमियावनो फरायनानै पास जालांनाय। बेनिफ्राय आङो 1 इयार ड्रप थानानै JEE एग्जाम होनायाव एबार क्वालिफाइ जाबाय। ओमफ्राय आं IIT दिल्लीयाव दा इन्जिनियारिं फिजिक्सआव BTech खालामनो थांगासिनो दं। जोंनि उन थांखिया गिबियावनो BTech क्लियार खालामनानै PhD खालामनानैसो रिसार्च फिल्डआव थांनो सानगासिनो।